बुहुम नाङैनो दिनै 25 डिसेम्बर गोथार बर'दिन सान। गोथार बर'दिन फोरबोखौ मेहेर गोनाङै फालिदों रुनिकाटा बुहुरपार बाप्टिस्ट मण्डलिया। बुहुम नाङैनो जिसु सारि जानाय सान बर'दिनखौ गेदेमा सान फालिनाय नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो चिरां जिल्ला रुनिकाटा बुहुरपार बाप्टिस्ट मण्डलिया प्रभु जिसु ख्रिस्टनि जोनोम सान एबा गोथार बर'दिनखौ गाजा गोमजायै फालिदों। बे हाबाफारियाव आलासिखौ हांख्रायनानै लाबोदोंमोन 1 नं सेरफांगुरि बाप्टिस्ट मण्डलियानि एबा थुक्राझार मेम'रियेल हस्पिटालनि डक्टर बिजु इस्लारिखौ आरो जिसु ख्रिस्ट जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै बिजु इस्लारिया केक हायो। सिगाङावनो आङो जोंनि मिडिया पार्सनखौ हामबायहोग्रोदों, ख्रिस्टमासनि गोजोननाय जासिबाय। जोङो दिनैनि दिनाव बिराद खुसि, मानो होनब्ला जोङो बेबादि मोजां सम मोन्दों, मोजां बोथोर मोन्दों। जोङो बे बोथोरखौ जोङो गोदान बोसोर मोननाय लोगो लोगो जोङो जानुवारिनिफ्रायनो प्रिपेयार जायो। 25 डिसेम्बर होनोब्ला जोङो गोसोआव मोनसे उत्साह फैयो, मोनसे जोंनि थाखाय गिदिर फरब बियो। बेनो माने जोंनि ख्रिस्टानफोरनि थाखाय जोबथा फरब। बेखौ लानानै जोङो गोबां बेबादि अर्गानाइज खालामबाय, जोङो आलासिफोर लिंहरदों आरो गुबुन गुबुन ससाइटि बेबादि धोरोमनि मानसिफोर जोंनाव फैदों आरो जोङो बेखौ मोजाङै दिनै जाफुंहोनो हाबाय इसोरनि अननायाव। बिनिखायनो जोङो गेदेर माने जोङो इसोरखौ हामबाय होनदों। नोंथांमोना माबायदि डेक'रेसन खालामदों बे हाबाफारियाव? जोङो गोबां डेक'रेसन खालामदों। जोङो नैबे जाहैबाय सिबिनाय खुलुमनायनि मोनसे प्लेटफर्म जायगा बियो। जोङो बेखौबो गासै माखासे बुस्थुफोरजों गोबां साजायनो हायाब्लाबो जोङो बेखौनो साजायबाय आरो जोङो बाहेराजों जोंहा गोबां साजायनाय दङ। बेखौ आङो खावलायदों, जोङो बे ख्रिस्टमासनि मुङाव गोबां जोङो मोजां मोजां साजायदों। बेखौ लानानै जोंनि मिडिया पार्सनफ्रा जोङो देखायलांगोन आरो आङो बे दिनैनि बे ख्रिस्टमासनि जानानै आङो बेखौनो गासै बुहुमनाङै मानसिफोरनो आङो बे रादाबखौ जासिदों। जोंनि बे रंजानाया जेब्लायबो थागोन। जोङो बे संसाराव जेसेबां जोङो थांनानै थागोन आरो बिसेसकै जि गाहाम रादाब जोंनि बे 25 डिसेम्बरनि बियो जाहैबाय जोंनि गोथार बाइबेलाव मोननो हायो जहननि 3 अध्याय 16 पदआव। गुबुन मानसिफ्रा बेखौ बांद्राय बुजिनाय नङा, मानो होनब्ला एक्सप्लेन खालामोबा बियो बिराद गोबाव नांगौ। जायफ्रा दानि बोथोराव गासैबो एन्ड्रइड मबाइल लाजोबो, बे आं बुंनाय जहन 3 अध्याय 16 पद बे गोथार बाइबेलाव मोननो हायो। बेखौ जुदि नायनो गोसोब्ला गुगोलाव थांनानै बेखौ लगइन खालामनानै नायनो हागोन। बेयाव मा बाथ्रा लिरनाय दं, जोङो बेखौ लानानैनो जोङो बेखौ फालियो आरो जोङो बेखौ मानिनानै दङ। दिनैल' नामा रंजानाय साना, माब्लासिम जागोन? जोबोद मोजां कुइसन। जोङो दिनै बे 25 जोङो ख्रिस्टमासखौ जोङो बे प्रग्रामखौ खालामनानै जोब्बाय, खिन्थु बे जोबाखै। दिनैनिफ्राय लानानै जोंहा सुरु, जोंहा 1 थारिखसिम जोङो दिनैनिफ्राय लानानै न'खर न'खर जोङो गिदिंबायगोन आरो जोङो बाव जिसु ख्रिस्टनि सारि जानाय बार्थडेखौ जोङो बिसिनो न'खर न'खर खोन्थाहैगोन आरो जोङो जै होगोन आरो जोङो बे न'खराव गोबां फिथा सिथाव लारुफोर आरो बेदरफोर जोङो मोनजाबोयो। बेबादि जोंनि प्रग्रामा जायो। हामबायसै। दिनैनि गेजेरजों रायजो राजाफोरनि सिगाङाव नोंथाङा मा मेसेज होनो सानो ख्रिस्टमासनि सोमोन्दै? ख्रिस्टमासआ मोनसे फोरबो फालिनाय दिन। बे फोरबो फालिनाय दिनखौ जोङो 25 डिसेम्बरावहाय जोङो फालिनाय जायो। बेखौनो ख्रिस्टमास होननानै बुङो। बे ख्रिस्टमासआ फोरबो फालिनायल' नङा, आं बेखौनो मिथिहोनो गोसो जायो जे ख्रिस्टमास दिनावहाय इसोरा गावनि सासेल' फिसाज्ला प्रभु जिसु ख्रिस्टखौ 2000 बोसोर सिगाङाव बे बुहुमावहाय मानसि महरै सारि जानो थाखाय हरदोंमोन। दा बे सारि जानायानो जिसु ख्रिस्टआ इसोर जानानैब्लाबो मानसि महर लानानै सारि जाफैबाय, बेसो ख्रिस्टमास। दा दिनैनि दिनाव ख्रिस्टमास दिनावहाय जोङो जोंनि रंजानाय, जोंनि गाननाय जोमनाय गोदान गोदान
आरो जानायजों लोंनायजोंल' जोङो मोनसे फरब फालिनाया बे जोंखौ मिनिंफुल ख्रिस्टमासावहाय लाबोनाय नङा नाथाय जिउआवहाय जोंनि जिबनाव बेक्तिगत जिबनाव जेब्ला जोङो बै फोरबो जिशु ख्रिस्टखौ 2000 बोसोर सिगां जेरैहाय सारि जादोंमोन बे बुहुमाव जोंनि बेक्तिगत जिबनावहाय फोरबो जिशु ख्रिस्टनो जायगा होयोब्ला जोङो जोंनि पार्सनेल लाइफआवहाय जोंनि बेक्तिगत जिबनावहाय जोङो बे ख्रिस्टमासखौ जोंनि जिबनाव फालिनाय जागोन दा डिपार मिनिङा बेनो जाहैबाय जे संसारावहाय ख्रिस्टमासखौ फालिदों गुबुन गुबुन आदब खायदा प्रग्रामफोर खालामनानै खिन्थु पार्सनेल लाइफआवहाय ख्रिस्टमास फालिनायानो जिशु ख्रिस्टखौ बा इसोरनि बाक्यखौ जोंनि गावबा गावनि जिबनावहाय दोननायानो बेनो जोंनि पार्सनेल लाइफनि ख्रिस्टमास सेलेब्रेसन जोङो बेखौनो बुंनो गोसो जायो दिनैहाय गोबां गोदाव सोराव गुबुन गुबुन फालिनायाव गोजोमालासिनो दिनै ख्रिस्टमासनि दिनाव बे पार्टिकुलारलि पार्सनेल सेभियारखौ पार्सनेल लाइफआवहाय सारि जाहोनानै गावनि जिबनखौ जिशु ख्रिस्टनो होनानै बासायजानायनि लामाखौहाय नाजावना लानाया बे जोंनि थाखाय मावनो गोनां खामानि आंनि बुंनांगौआ एसेनोसै नोंथाङा रायजो राजाफोरनो मा हामलायथि बावनो सानो हामलायथि दा रायजो राजाफोरनिसिम आं बेखौनो बुंनो गोसो जायो जे जेब्ला ख्रिस्टमास सेलेब्रेसन खालामो जानाय लोंनाय गाननाय जोमनाय डेक'रेशन्सफोर गासैजोंबो लाफानानै जोंनि बेक्तिगत जिबनावबो जोङो बेखौहाय खालामनो नांगौ बेनो मोनसे आंनिफ्राय खावलायनाय रायजो राजा